खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बुहुमनां थागिबि सान खुंदों। बांलादेशनि जोबथेसालियाव थानाय आलफा दैदेनगिरि प्रदीप रायखौ भारतआव लाबोफिननो नखरनि सुबुंफोरा खावलायदों। नलबारिनि बारगु एमएलए अशोक शर्माया कंग्रेसआव जयेन जाबाय। 3 नं बर' अदलानि प्रियंका रामसियारि आरो बिनि फिसाजोआ गोमानानै दङ। तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रथाय, सासे बर' फरायसानि जिउ खहा। सिलचराव सासे ड्राग्स फालांगिरि ग्रेप्तार, लोगोसे 18,000 याबा टेब्लेट जब्द खालामदों। देरगावआव मोसौ स्मागलिं खालामनायनि दायाव सासे आइजोखौ खादों। हेंग्राबारिनि गंसे भारा न'आव सासे आइजोनि गोथै सह बोखांनो मोन्दों। मोब्लिबारि शर्ट नांनानै बिफा फिसाज्ला सानैनि जिउ खहा। जफादंआव साबा आइजोआ फिसा दारिमिननि जोहै गावखौ फसंथाननो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै 9 आगस्ट बोसोरफ्रोमबो दिनैनि सानखौ बुहुमनाङारि थागिबि सान एबा इन्टारनेशनेल डे अफ द वर्ल्ड इन्डिजिनियास पिपुल्स महरै फालिबोदों। दिनैनि सानखौ आदिबासि दिवस होननानैबो मिथिनाय जायो। मख'नो गोनांदि बुहुमनि थागिबि सुबुंफोरनि मोनथाय रैखा खालामनो आरो बिसोरनि आसार खान्थि एक्सप्रेसनफोरखौ बुहुमनि दरबाराव लाबोनो आरो सिनायथि होनो थाखाय 9 आगस्ट सानखौ बुहुमनाङारि थागिबि सान एबा इन्टारनेशनेल डे अफ द वर्ल्ड इन्डिजिनियास पिपुल महरै फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि साना आबहावायारि जेंना सुस्रांनायनि सायाव थागिबि आरो भुमिभद्र सुबुंफोरनि बिहोमा आरो बाउसोमनायखौ गनायथि होयो। मख'नो गोनांदि 1982 मायथाइयाव इउनाइटेड नेशननि थागिबि सुबुंफोरनि वर्किं ग्रुप आरो हिउमेन राइट्सनि प्रमोशन एन्ड प्रटेक्शन साब काउन्सिलआ 9 आगस्ट खालारखौ बुहुमनि थागिबि सुबुंफोरनि सान महरै फालिनो थांखि दैखांदोंमोन। बेनि उनाव 1994 मायथाइनि डिसेम्बर दानाव इउनाइटेड नेशननि जेनेरेल एसेम्ब्लिया बे थांखिखौ गनायथि होयो। बबेखानि दिनैनि बे सानखौ लोब्बा लानानै आसामावबो गुबुन गुबुन जायगायाव हाबाफारि बानजायदों। गुबुन गुबुन बेसरकारि फसंथानफोरा दिनै बुहुमनां थागिबि सान फालिदों। नसुं हादर बांलादेशआव नखरारि दावहा आरो हिंसायारि जाथाया सोलिगासिनो। बांलादेशआव इन्टारिम सोरखार दानाय जायाब्लाबो बांलादेशनि नखरारि दावहाया धोरोमारि दाङाबाजि एबा हिन्दु मुसलमाननि थासारि लाबोदों। बांलादेशआव माखासे हिन्दु मन्दिराव गाग्लोबनानै थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे हिन्दु सुबुंफोरनि सायाव उदखार खालामनायनि सावगारि आरो भिडिअफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बेनि गेजेरावनो बांलादेशनि जोबथेसालियाव थानाय आलफा दैदेनगिरि प्रदीप रायखौ भारतआव लाबोफिननो सोरखारखौ खावलायदों नखरनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि धुबरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मधुसलमारी नैथि खोन्दो गामिनि थागिरि प्रदीप राय एबा दिपज्योति महन्त एबा रन्जन चौधुरीखौ बांलादेशनि जोबथेसालिनिफ्राय भारतआव लाबोनो खावलायदों। मधुसूदन राय आरो रुंसारि सुभद्रा रायनि देरसिन फिसाज्ला प्रदीप रायआ 1990 मायथाइयाव आलफायाव हाबदोंमोन। उननि समाव आफादा बिनि खामानि आरो बिहोमाखौ नोजोर होनानै धुबरी जिल्लानि नेहाथारि खालामदोंमोन। नाथाय 1996 मायथाइयाव धुबरी पुलिसआ प्रदीप रायखौ हमदोंमोन। बे बोसोरावनो जोबथेसालिनिफ्राय गबोनायनि उनाव आलफायाव थांफिनदोंमोन आरो आलफानि गाहाय परेश बरुवाजों थांनानै खामानि मावहैयो। नाथाय 2012 मायथाइनि 17 जुलाइखालि बांलादेशआव फिन हमजायो आरो बै समनिफ्रायनो बांलादेशनि जोबथेसालियाव दं आलफा दैदेनगिरि प्रदीप रायआ। नलबारि विधानसभा बियाबनि बिजेपिनि बारगु एमएलए अशोक शर्माया कंग्रेसआव जगदान खालामबाय। अशोक शर्माया दिनै कंग्रेसआव अफिसियेलि जगदान खालामदों। अशोक शर्माया दिनै कंग्रेसआव जगदान खालामनाय हाबाफारियाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा, एमपि गौरव गगৈ, विधानसभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकिया आरो कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन।
मख'नो गोनांदि थांनाय 2 आगस्ट खालि बिजेपि नागारदोंमोन बारग' एमएलए अशोक शर्माया। बिजेपिनिफ्राय नेवसि जानाय आरो लाजिनांनायनि अजद होनानै दोलो नागारदोंमोन आरो गावखौ रैखाथि होनो थाखाय बिजेपि नागारदों होननानैबो अशोक शर्माया दाबि खालामदोंमोन। बबेखानि आंनि बाउसोमनाया दोलोनि गुबुन गागि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि थाखाय गाहाम जायोब्ला गोजोनगोन। दोलोनिफ्राय एखुथा खालामना दोनजानाय बिजेपिनि गोजाम दैदेनगिरिफोरखौ लब दिन्थिनो जागायदों। माखासे दैदेनगिरिखौ दोलोनि बिबान टिका होनायनि लब दिन्थिहरदों होननानैबो अशोक शर्माया बुंदोंमोन। आरोबाव सासे फिसा गोनां बर' आइजोआ गोमादों। उन्दै बैसोनि फिसाजोजों लोगोसे गोमादों आइजोआ। बे खेबाव तामुलपुर जिल्लानि बागानपारायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला बै समनि बाक्सा जिल्ला आरो आथिखाल तामुलपुर जिल्लानि बागानपारा ओनसोलनि 3 नं बर' अदला गामिनि थागिरि अर्जुन रामसियारिनि बिसि प्रियंका रामसियारिया गोमानानै दं। थांनाय 1 आगस्टनिफ्रायनो गोमानानै दं प्रियंका रामसियारिया। प्रियंकाजों लोगोसे बिनि 1.5 बोसोरनि फिसाजोआबो गोमानानै दं। बेनि बागै अर्जुन रामसियारिया फोरमायनाय बायदिब्ला नखरनि रांखान्थि हालोदा मोजां नङिलाय गाव सप्तासे सिगांसो गुवाहाटीयाव खामानि मावनो थांदोंमोन। बेनि उनाव 1 आगस्ट खालि फुंनि 10 रिंगासोआव बिसि प्रियंका रामसियारिया फिसाखौ लोगोआव लाना नबस्तियाव माइरं दिहुननो होननानै थांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो दासिमबो न'आव फैफिनाखै। ओरैहाय बे जाथायनि साननै उनाव बागानपारा पुलिस आउटपस्टआव एफआइआर होनो थांनायाव थाना सेरावनो गंसे दखान मोखाङाव प्रियंकाया लाबोनाय साइकेलखौ बोखांनो हायो होननानैबो अर्जुन रामसियारिया फोरमायदों। बेजों लोगोसे प्रियंका रामसियारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला फन नं 7637917108 फन नाम्बाराव फन खालामनानै खिन्थाहरनो थाखाय फिसाय अर्जुन रामसियारिया खावलायदों। तामुलपुराव लामा जाब्रबथायजों सासे फरायसानि जिउ खहा जादों। शुक्रबार खालि सानजौफु समाव तामुलपुर कमार्स कलेजनि 1थि बोसोरनि फरायसा आरो तामुलपुर जिल्लानि सनतला गामिनि उपेन बसुमतारीनि फिसाज्ला रियद बसुमतारी मुंनि फरायसाया बे लामा जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जायो। सेसापानि गामि आरो तामुलपुर कमार्स कलेजनि 1थि बोसोरनि फरायसा रिन्दाव नार्जारी 17 बोसोर आरो रिक्सा सालायग्रा हाफिजुद्दिन आली 22 बोसोराबो गोब्राब जोखोम जायो। बरकपा पेट्रल पाम्पनि साखाथियाव AC25GR 5221 नाम्बारनि ई-रिक्साखौ सौग्रावनायाव बे जाथाया जायो। फरायसाया AS25Q4689 नाम्बारनि बाइकजों तामुलपुर कमार्स कलेजसिम थांगासिनो दङमोन। बे जाथायाव फरायसा रियद बसुमतारीनि जिउ खहा जायो आरो फरायसाया रिन्दाव नार्जारीजों लोगोसे रिक्सा सालायग्रा हाफिजुद्दिन आलिया जोखोम जायो। सिलचर जिल्लायाव बृहस्पतिबार मोनानि समाव गोख्रोङै अपारेशन खालामनायनि गेजेरजों गोबां याबा टेब्लेट जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे ड्राग्स फालांगिरिखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। सोदै संदाननायनि गेजेरजों आसाम राइफल्स आरो रौनिया हानजाया सिलचरनि काटाल रड ओनसोलाव गोख्रोङै सिग्रोमनायाव बेफोर आयेन बेरेखा बेसादफोरखौ जब्द खालामनो मोननाय जादों। अपारेशन खालामनायाव रैखाथि हानजाया गंसे रेजिस्ट्रेशन नं AS10E3552 पालसार बाइक आरो गासै 18,000 याबा टेब्लेटनि थफ्ला जब्द खालामो। ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ करीमगंज जिल्लानि आसिमगंजनि थागिबि मेहबुब आलम होननानै सिनायथिनो हादोंमोन। सोरखारि मावफारियाफोरा याबा टेब्लेटखौ हाथाइनि बेसेनाव 6 कौटिसो जागोन होननानै फोरमायथिदों, जायखौ फालांगिरिया सिलचराव फाननो थाखाय थिरांथा लादोंमोन। थांनाय दानाव आसामनि काछार जिल्लायाव बेबादि जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय आरो 12 कौटिसो बेसेननि याबा टेब्लेट जब्द खालामनो मोननायनि उनावनो आरोबाव फिन बे जाथाया सोराङाव फैदोंमोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजोंनि गेजेरजों बेफोरबायदि जाथायखौ होबथानो नाजानायाव गोख्रों राहा लानायनि थाखाय रायजोनि पुलिसफोरनि फारसे गोजोनग्लायनाय हरनायखौ नुनो मोनदों।
देरगाव ओनसोलाव थांनाय 8 आगस्ट मोनानि समाव जायगानि सुबुंफोरा मोसौ खावनायाव बाहायग्रा गंसे इन्डिग' गारिजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो मोननाय जादों। रङामाटियाव जायगानिनो माखासे सुबुंफोरा जन्मनि हाजिरेखा मुंनि सन्देह खालामनाय सासे आइजोखौ लाखिनानै बिनि गारिखौ मोजाङै सिग्रोमनायनि उनाव खावनानै लाबोनाय गोबां बेसादफोरखौ गारि सिङाव मोनदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा आइजोखौ गावसोरनि आवथायाव लानानै थांनानै उनाव पुलिसनो खौरां हरो। माखासे समनि उनाव पुलिसफोरा नुजाथि हैनानै हमनानै दोननाय सिखावखौ लानानै थाङो। बबेखानि बेफोरबायदि जाथायनि जाहोनाव ओनसोलफोराव रैखाथिनि थाखाय गामियारि सुबुंफोरा गोबां जिंगासिनो गोनां जानायखौ नुनो मोन्दों। दासान्दि पुलिसआ सिखाव खावनायजों सोमोन्दो थानाय माखासे दायनिगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामनो संदाननाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों। गुवाहाटीनि हेंग्राबारियाव थानाय गंसे भारा न'आव बृहस्पतिबार खालि सासे आइजोनि गोथै सह'खौ मोनामनायनि उनावसो मिथिनो मोननाय जादों। थैनाय आइजोखौ धेमाजि जिल्लानि मानासी कनवार कसारी होननानै सिनायथिनाय जादों आरो बियो हेंग्राबारिनि सेवाली भटनि गंसे 17 नं न'आव भारा थायोमोन। बबेखानि थैनायनि थि समखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बावैसो सिगां थैना थानायनि जाहोनाव न'आव मोनामनाय मोननानै भारा न'नि बिगोमाया खिरखिजों नायहरनायाव आइजोखौ थैनानै हायाव गोग्लैना थानाय हालोदाव नुनो मोन्दोंमोन। न'नि बिगोमाया थाबैनो खौरां हरनायनि उनाव जायगानि पुलिस आरो मेजिस्ट्रेटआ जाथायसालियाव नुजाथि हैदोंमोन आरो गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो पुलिसफोरा आइजोनि मबाइल फन लोगोसेनो बेनि माखासे फोरमानलाइफोरखौ गावसोरनि आवथायाव लाना थाङो आरो जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। गवालपारा जिल्लानि लखिपुर ओनसोलाव थानाय बरमारि गामियाव बिफा आरो फिसाज्ला सानैया मोब्लिबारि सर्ट नांनानै जिउ खहा जानायाव ओनसोल नाङैनो दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बावैसो जानानै थांनाय गोबां अखा हानाय आरो दैबाना लोमसावनायनि जाहोनाव गंसे सलार लाइटनि खुन्थियाया लुंथेनानै थानायनि जाहोनावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिफा बिरेश्वर हाजंआ मिथिस्लाबा जासे मोब्लिबजों सर्ट जानायखौ नुनानै फिसाज्ला रमेन्द्र हाजंआ हरखाबै रैखा खालामनो नाजानायावनो गावबो मोब्लिबजों सर्ट जाफादोंमोन, जायनि जाहोनाव सानैबो जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायनि खौरांखौ मोननायनि उनाव जाथायसालियाव पुलिसआ नुजाथि फैनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो बोखांनानै लानानै थाङो। आथिखालाव सरकारि साख्रिजोंल' सुबुङा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ लानो हायो बेयो नङा। सरकारि साख्रिनि अनगायैबो जिउनि थांना थानायनि राहा लामाखौ गोबां खामानि मावनायनि जोहैबो दिहुननानै लानो हायो। बेबायदिनो साबा आइजोआ गावनि थांना थानायनि राहा लामाखौ गावनो गाव दिहुननानै गुबुन आइजोफोरनि सिगाङाव बिदिन्थि जानो हादों। बाक्सा जिल्लायाव बाक्सा जिल्ला जफादं हालामनि 1 नं सनापुर गामिनि साबा आइजो फारियै बिरला बर', सबिता बर', जुनु बसुमतारी, दमन्ती ब्रह्म आरो महिमा बसुमतारीया गावनि गामियावनो गय दनायखंनि दारिमिन फसंनानै गावखौनो रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामना लानो हादों। 2023 इं मायथाइयाव सुदेमस्रि डाकुवा उद्योग मुंजों जागायनाय बे दारिमिनाव बिथांमोनहा गय दनायखंनि थोरसि, प्लेट, सामुसफोर बानायनानै बरपेटा र'डआव फानहरनाय जायो होननानै फोरमायो आरो दान मोनसेयाव दारिमिननिफ्राय दिहुनथायखौ फाननानै 30 निफ्राय 40 रोजा रांहालागै खामायनो हानायखौबो फोरमायदों। सोरखारनिफ्राय जेबो रांनि मदद मोनालासे बेंकनिफ्राय रां दाहार लानानै दारिमिनखौ सालायबाय थानाय सुदेमस्रि डाकुवा उद्यगनि सोद्रोमा दमन्ती ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला दारिमिन सामलायनायाव मोब्लिब थांलाय फैलाय जोबोर जेंना होबोदों। मोब्लिबनि जगायथाया मोजां जायोब्ला दारिमिनखौ सामलायनायाव मोजां जागोन। लोगोसे सरकारा रांखान्थि बिथिङाव एसे मदद होनायमोनब्ला दारिमिनखौ फेहेरबावनानै मोजाङै सालायलांनो हागौमोन होननानै बिथाङा खौरां बिजोङाव बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।